बिफां फिसा हाबावा थांनो नागिरदों। लोगोफोरजों बेरायहैनो आं दसे आफा। फिसा आं नोंखौ फंसे बाथ्रा खोनादों। मा बेयो सैथो नामा? मा बाथ्रा आफा? ओमफ्राय आफा नों जौ लोंदों नामा? जौ मोनामदों। औ सिन्थाजोंनो लोंदां। आफा नोंहा मा सिन्था जादों? दे बुंना। फिसा माथो नों बासबारि गामिनि हिरा मुंनि सासे सिख्लाखौ मोजां मोनोनो? औ आफा आं हिराखौ जोबोर मोजां मोनो आरो बेबो आंखौ मोजां मोनो। फिसा नों जाय सिख्लाखौ मोजां मोनदों बे सिख्लाखौ नागार। मानोना बियो मोजां आखुनि मानसि नङा। आफा नों मा बुंनो सानदों? बुङाखै मानो? फिसा आं खोनानो मोनदों बे सिख्लाया माथो गुबुनजों गाज्रि सोमोन्दो गोनांखासोनो। फिसा नों बेखौ गारनो नाजादो। आफा मालायफोरनि बाथ्रा साननाय खोथाखौ मानो एसेबां फोथायो? बेयो माब्लाबाबो जानो हाया आफा। बेखौ आं फोथाया। हिरा डार्लिं राङा बेसेबां नांगौ होनदों नोंनो? 80,000 होदो। 50 बा 60,000सो लादो जाया होमबा? ओहो जाया। 70,000 होदो दे। गाखोदो। सना नों नैबे फैसाखौ लाग्रोदो न'। वाव आंना जा मोजांखा सनाया मालाय बायदि नंखाया। आंलाय मालाय बायदि नंखायाना। थ'दो रुमाव। थ'दो बिदिब्ला। ओइ सना नोंहा मा जादों? मानो से खालामदों? जेबो जायाखै आं मोनसे खोथा सानगासिनो दङ सिरि था। अ मा खोथा सानखो? खिथालाय आंनो। सना नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनोबा आंनो 80,000नि आइफन गंसे बायनानै हरना। हिरा मोजां मोननायाथ' आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनो। नाथाय मोजां मोनलायनायाव बेबायदि दामि जिनिस हरलायबाल' थार गोसोजों मोजां मोनलायनाय जाया। नों आंखौ थार गोसोजों मोजां मोनखायाबा नों आंखौ गारगोनखायनो मबाइल गंसेखौनो हरनो बादों। अह हिरा आं नोंखौ मा होनना बुजायबावनो? आं नोंखौ मोनसे खोथा बुंनि खोनासं। नों जुदि आंखौनो थार गोसोजों मोजां मोनोब्ला आरो आंजोंनो जुलि जागोन होनना सानदोंब्ला नों आंनाव बेबादि जानला मोनला बिनाय नङामोन। बिराद खेबथाहाय नों मानसिया
गावनि जेब्सनोनो जेबो होनो हाया बिनोलायनो बिएब्स नोंनो एसे सानना नायदो हिरा दानि जुलिनि सिगाङाव बेबायदि फैसा गारोब्ला देनां जुलिनि उनाव माबे फैसाजों मा खालामनो जोबथा जानला मोनला सानो हाय नों मानसिया सेंग्रा सिख्लानि एन्जयखौ सेंग्रा सिख्ला समावनो लाखायाबा ना देनां जुलिनि उनाव लानोसै अह नोंजोंबो मा जाबावगोन नैबे 5,000 रांखौनो ला नों दाखालि दख'ना बायनो होननाया नाङाहाय आंनो बेल' फैसाखौ नै बुन्दुफोर माथो जों गामिनि बिलफां मोजां मोननाया दा जोंनि रुम भारा थानानै आमाय जुमाय गेलेलायबाय थायो हाब बुन्दु माखौ आमाय जुमाय होनोब्रा नोंसिनि बाथ्राखौबाथाय मोनथिनो मोना आं हर बुदबक बेखौनो मोनथिया नामा नोङो नंगौब्रा नंगौ जों गामिनि लख्रा थिखादाराबा फनसिलिं दार्जिलिं लाङै लाङै आमाय जुमाय गेलेहैबाय थायो आंबा बिसोर सानैखौ नुनानै लिलि लाला खदै गुगुलायदों हाब बुन्दु नंमारगौ होमबानोथ' आबो एसे खायदा लानांसिगोनलै बुन्दु नोंनाव ओरै दं ओरै आजिखालि बे नङाबानो जाला मिथिगौ नोङो हा बेसेबांथो लायोब्रा बायजागौमोनलै खनसे होद मिथियालां बेबा बेसेबां लायो दे नाम्बारा हरदोरा आं मिथियालै दे हरदोरा गैयालै आंनाव गैया हाब दे मिलायनांगोन हगार गैला मिलायसो नांजोबबाय बे हरदोरा हरदो आंनाव गैयालै दे 5 थाखा होगोन आं नाम्बार हरनायनि हरदो दे गोमारगोन औ हरगोनरा र' होनबा नांमारगौ दे हरदो नै नों जाम्बा होगोन आं 500 थाखानि गलाम नङालै आंसो साइन्स लानो नों जाम्बा ए माबायदि मानसिलै हिरा डार्लिं नोंहा थाथ'दो गाबोन लोगो हमलायफिनसै औ जागोन दे हिरा बे सोरमोन बिलाय आंनि आदासोमोन दा बियो नोंनि बिदाब्ला बिदाजों मोनसे रुमाव रमान्टिकलै नामा बुं नों बेसेबां थाखा नांगौ नों सिख्ला मानसिनो थाखानि एसेबां मानि गोनांथि जादों जे नों गावनि सोलेरखौ फाननो हालायनाय बिलिफां आं सानथ'नो हायियाव जोबोद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय आंखौ निमाहा होदो आं दिनैनिफ्राय बेबायदि गोरोन्थि हाबा मावला हंगाराखै नोंबायदि खानाय सिख्लाया आंनि मोदोमाव दादां
हिरा नों आंनि खाथियाव मानो फैदों नों आंनि खाथियाव दाफै आं नोंखौ मुगैयो आसि बिजौबो नायनो हाया आं नोंखौ बिलिफां नों आंखौ थोजासे राय थोजासे बखि थेवबो आं सिरि खोनासंनानै थाबाय थागोन आंनो पापसि आंनो सुनि नालाय बिलिफां मा नों आंखौ बे खनसेखौनो निमाहा होनो हाला नामा हिरा निमाहा होजाथाव गोरोन्थि हाबा मावदोंब्ला निमाहा होजागौमोन नाथाय बे नोंनि गोरोन्थि हाबा मावनाया निमाहा होजाथाव नङा मा बिदिब्ला नों आंखौ बावगारनोबो हमबाय खोनासं बिलिफां नों आंखौ बावबाबो आं नोंखौ बावगारनो हानाय नङा हिरा नोंजों आंजों माब्लानिफ्राय मा सोमोन्दो दं जे आं नोंखौ बावगारनो हमलायनाय नोंजों आंजों जुदि गोसो मोनसे दंमोनब्ला बेबादिनो आंखौ थगायना फोथाय खेबसे हाबा मावनाय नङामोन गोसो थोलायो आंजों लायना मारियो गुबुनजों जाबाय बिलिफां बुजिजोबखाबाय आङो आरो बेनिफ्राय बुजिनो आद्रा गैला नोंहा मोजां गियाननि सिख्ला नागिरनानै हाबा खालामनो आलो गोजोन संसार जादों थानो बिलिफां आं थांसै आं मालाय नोंखौ मा बुंनो हिरा आंबो नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो नाथाय आं नोंखौ गावनि खालामना लायोब्ला समाजा आंखौ मा बुंगोन नोंदि सासे